नाम होनदों बहा थायो नोंलाय प्रबल मोसाहारि नों बहा थायो आंनि थानाया निरापत्ताया बे उदालगुरि कर्टआसो मिथिगौ लामायाव थायो आं जेरै मेरु थायो कर्टआसो मिथिगौ रेल स्टेसनाव थायो नामा बिदिनो जेरै मेरु थालाबायो नोंहा हिन्जाव दंना गैया दङ गथ' गथाय दंना गैया गथ' सासे दङ मा मावो हिनजाव सासे दङ हा बे फुजारि माबा माथो गिदिंलाबायदों नोंलाय माने सोरजों बुजादों नोंलाय बे मेगना एक्सिडेन्ट जानाय हा एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट जादों नों जौ लोङो नामा लामायाव बेखौनो नोङो माबा बेयाव साहा लोङै थां साहा लोङै थां गादलुनानै गोग्लैदों साहा लोङैदो थांदो गादलुनानै गोग्लैनानै जौ लोंनाङा दे जौ लोंलाबायना गिदिंलाबाय न'आव थां न' अभी मैं नहीं जानता मैं यहाँ शहर में बता रहा हूँ सरकार से मेरा हाथी अगर उतर के आ जाते गांव में ऐसे कर मैं नहीं जानता गांव वालों ने बांस चोरी करने जाता है इधर कुछ करने जाता है इसलिए हाथी भी आ जाता है मैं नहीं जानता वो फॉरेस्टर को मिलाने ओइ नों बबेनिलाय सर नों मा नाम आं जय मोसाहारि हा हाग्रानि हाग्रानि प्रबल मोसाहारि बे मा जाया बे मा जाया बे लामायाव बिदिनो सोरजों बुजाया गादलुनानै अन्थाइयाव मा गामि नोंनि गामिया माबानो सिगुनबारि बे खानायालाय मानोथो एसे गोलाव जाखो बे माबानिफ्राय आं माथो खानायखौ सिनजाया नोङो आं खिथानो एकदम माबानिफ्राय बैथिं मा होनो इण्डियान जोबथा काश्मीरनिफ्राय बिथिं मा होनो हा काश्मीरनिफ्राय बिथिं मा होनोमोनलाय राजकट गुजरात नों ओंखाम जाना जाया सोर आं जायो ओंखाम जादों जायाखै दिनलाय जायाखै जागोन आं हा माबा काश्मीरनिफ्राय गुजरात आं ओंखाम जादों जायाखै जेबो साहा लोंदों फैसा दंना गैया नोंनाव फैसा दंना गैया फैसा गैयाबाबो जागोन दे हा आं जागोन ओंखाम र' आं नोंनो दसे एसे साहा लोंनो फैसा हरगोन दे नों लागोन ना लाया दे जागोन दे आं हा खालामो आं फैसा हरनि जागोन दे र' गिदिंबाय थायो नै फाग्ला मानसि उदालगुरि ओइ কি করেছ হ্যাঁ এই सासे खानाय गोलाव लादों फाग्ला बर' मानसि गिदिंलाबायो थफ्ला लायो थांलाय फैलाय खालामो बहा थांगोन नायहरदां थाङो आरो फैयो नै फैफिनलायबाय गिदिंगासिनो